टेट फोरोंगिरि मासि मोननो हानाय खैराबारि जौमा फरायसालिनि बिबुंगोरा बिबुंसार सरगियारिया बिटिआर सरकारखौ साबायखर बावदों। लोगोसे खैराबारि जौमा फरायसालिनि बिबुंगोरा बिबुंसार सरगियारिया बुंबावदों दि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा थारैनो लाइमोनफोरनि मोजां हाबाफारि मावफुंदों। जेबो बा गरसेबो फैसा होआलाबासिनो बिथांमोना मेरिट बेसिसआव मोननो हादों होननानै बिथांमोना आंनो फोरमायदों। थ' बेखौ खोनानानै गोजोननाय मोनदों आरो आं फोथायो खारन 2 बोसोरसो 1.5 बोसोरसो सिगाङावबो हाई स्कुलनि जितु एपइन्टमेन्ट होदों टेट एपइन्टमेन्ट थ' बेवहायबो जोंहानि न'खरनि सोद्रोमा दंमोन आरो जों न'खरनि मानसि हिसाबैबो गरसेबो फैसा होआलाबासिनो जोङो बे एपइन्टमेन्टखौ मोननो हादों। थांनाय 22 आगष्टआव Btc Lp आरो UP फरायसालिनि आर्ट्स, साइन्स आरो हिन्दी आयदायाव लोगो फोरोंगिरि सायख'जानाय बिनायसाफ्रा बिटिआर सरकारनि सायाव गोजोननाय फोरमायनाय बादिनो दिनै खैराबारि जौमा फरायसालिनि बिबुंगोरा बिबुंसार सरगियारियाबो बिटिआर सरकारनिसिम गोजोननाय आरो साबायखर बावदों। गिबियावनो आं बुंग्रोनो सानो जे दिनै 22 आगष्ट खालि जि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय जि टेटनि आपार प्राइमारि लवार प्राइमारियाव जि एपइन्टमेन्ट होबाय बिनि थाखाय आं बिटिसि गभर्नमेन्टखौ गिबियावनो साबायखर बावहरग्रोयो आरो जायफोर बिथांमोना एपइन्टमेन्ट मोननो हाबाय बिथांमोन फोरोंगिरिखौ आं सासे फोरोंगिरि हिसाबै बरायग्रोना लाबाय। थारैनो टेट उथ्रिसारनाय बिजाथिफ्रा गोबाव सम नेनानै थादोंब्लाबो नाथाय दिनै बिटिआर सरकारा 1200 टेट फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्टखौ होफुंनो हाबाय आरो बुंनो हायोदि थांनाय 2017 मायथाइनि उनाव बिटिआर सरकारा रांनि लेनदेन गैयालासे टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो टेट फोरोंगिरि मासिखौ होनानै फोरोंगिरिनि आंखाल जाना थानाय जेंनाखौ सुस्रांनायनि लामायाव आगान होबाय। लोगोसे खैराबारि जौमा फरायसालिनि बिबुंगोरा बिबुंसार सरगियारिया बिटिआर सरकारनिसिम खावलायबावदों दि थांनाय 22 आगष्टआव Btc Lp आरो UP फरायसालिनि फोरोंगिरि सायख'नायाव जाय बिजाथिफ्रा थालांदों बिथांमोननि थाखायबो बिटिआर सरकारा उननि समाव राहा लानांगोन। मानोना बिटिआर ओनसोलनि गोबां फरायसालिफ्रावनो दासिमबो बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरनि आंखाल दं आरो बैफोर फोरोंगिरिनि आंखाल जाना थानाय फरायसालिफ्राव उननि समाव बिटिआर सरकारा फोरोंगिरि थिसननानै होनांगोन। गिबियावनो आं बुंग्रोनो सानो जे दिनै 22 आगष्ट खालि जि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय जि टेटनि आपार प्राइमारि लवार प्राइमारियाव जि एपइन्टमेन्ट होबाय बिनि थाखाय आं बिटिसि गभर्नमेन्टखौ गिबियावनो साबायखर बावहरग्रोयो आरो जायफोर बिथांमोना एपइन्टमेन्ट मोननो हाबाय बिथांमोन फोरोंगिरिखौ आं सासे फोरोंगिरि हिसाबै बरायग्रोना लाबाय। सांग्रां जायो खारन जोंनि बिटिआरखौ जौगाहोनांगौबा जों साफ्रोमबो जायफ्रा लाइमोन बिथांमोनखौ जों एस्टाब्लिश खालामनांगोन आरो बे हिसाबै जोंहा गोबां टेट आनजादाव उथ्रिसारनाय गोबां बिजाथिफोर दं बिथांमोना जाहाथे एपइन्टमेन्ट बा रिक्रुटमेन्ट बा मोननो हायो बेखौ आं बिटिआर गभर्नमेन्टखौबो खावलायगोन आरो बेखायनो जेसेबां हायो भेकेन्सि दङ बेखौ आसाम गभर्नमेन्टनि जितु फाइनेन्स डिपार्टमेन्ट जायखौ SIU होननानै बुङो बेनिफ्राय जाहाथे एप्रुभ खालामनानै लाबोयो बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ आं मिजिंथियो आरो अब्लानो जोंनि थालांनाय जितु बिजाथिफोर बिथांमोननि नार्भासनेस बेखौ गैया जागोन होननानै आं फोथायनाय दङ। जों खोब उन्दै बैसोनिब्लाबो बिथांखौ जों एबसुनि आफादगिरि हिसाबै नुनो मोन्दोंमोन आरो बै समाव बिथाङा सोलोंथाइनि बाथ्रा बुंदों आरो दिनै फैयै फैयै बिथाङा बिटिआर गभर्नमेन्टनि CMजों लोगोसे जितु इडुकेसन डिपार्टमेन्ट बिथांनि आखायाव दङ आरो बे हिसाबै गोबांखौनो नुनो मोन्दों जे जोंनि जितु फरायसालिमा बेवहायबो बिथाङा गोबां रांखान्थिनि जितु अनसुंथाइ बेखौ बिथाङा होदों लोगोसे गोबांथार स्कुल कलेज बेफोरबायदियाव बिथाङा जों नुनाय एकदम मोनदांनाय खोनानाय आरो नुनाय गासैबो स्कुल बा कलेजफ्रावनो बिथाङा रांखान्थिनि जितु अनसुंथाइ बेखौ होनायखौ जों नुनो मोन्दों। स' बे हिसाबै आं बिथांखौ डायनामिक सासे बर' दैदेनगिरि होननानै फोथायो। राजखान्थि हानजानि आं खोथा बुङाखै जोंनि गेजेराव बिथाङा बर'नि मोजां सासे राजखान्थिगिरि दिनै जाफैनो हादों आरो आंहा फोथायनाय दङ बिथाङा फैबाय थानाय समफोराव जुदि रायजो राजाया बिथांखौ मदद खालामोब्ला निस्सय सोलोंथाइ बिफानजों लोगोसे गुबुन गुबुन सेक्टरावबो बिथाङा जौगानाय लाबोगोनखौ आंहा मिजिं दङ।